बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय। खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन। पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।